एक्चुअली जों बहुत दुखु नांदों जोंनि गेजेरनिफ्राय सासे जोबोद मोजां हारिमु सिबियारि समाज सिबियारि बिथां सासे रुंसारि जालांदों। बिथांनि मुङानो जाबाय गपाल स्वर्गियारि। बिथाङा जोंनिफ्राय दिनै आनज्रायलांबाय। बिथाङा सासे जोबोद मोजां दामगिरिमोन, मिउजिशियानमोन। बिथाङा मादालबो जोबोद मोजाङै दामोमोन, खामखौ जोबोद मोजां दामो आरो बायदिसिना दामजुफोरखौ बिथाङा मोजां दामोमोन। हारिमुनि जानानै गोलाव सम बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथांखौ जों बिथांनिफ्राय जोबोद आसामोन फैबाय थानाय समफोराव हारिमुनि थाखाय खामानि मावनायाव जथेस्थ'नि बिनि माने अबदानखौ मोनबाय थागोन होननानै। नाथाय दिनै जोबोद दुखुनांथाव बिथाङा जोंनि बे संसारनिफ्राय बिथाङा आनज्रायबाय, रुंसारि जालांबाय। आं बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों बेखौ मिजिंथिदों। आं सासे हारिमु सिबियारि हिसाबै आं भेरगाव जिल्ला बिसानि सासे गाहाय नेहाथारि आरो लोगोसे आङो मिरुनिबो सासे नेहाथारि जानानै बिथांनि रुंसारि जानायखौ आं दुखु फोरमायदों आरो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो आरो बिथांनि जिखिना मावना गालांनाय जोंनि गावनि हारिनिल' नङा हारिमु बिथिङाव जेसेबांखिनि खामानि मावनानै गालांबाय बिथांखौ जों अरायबो गोजोरै लाखिनो नाजागोन। बिथांनि मुंखौ जों अरायबो लाखिनो नाजागोन आरो बिथांनि जिखिना बिहोमा होलांनाय बेखौ जोङो गावनि मोनसे मावनायाव बोलो हिसाबै सानना लानानै जों आवगायलांगोन हारिमु सिबिनायाव। लोगोसे जोङो बिथांनि न'खरजों जोंबो दुखुखौ समानै जों बानस'नानै लादों। न'खरा जेसेबांखिनि दुखु नांदों आरो जोंबो बिनि समाननो जोंबो दुखु नांदों। जाहाथे न'खरा माबा मोनसे बिनि रुंसारि जानायनि मुङाव सोरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनो, माबाफोर सोलिना जालांनायनि सुबिदा मोनो, आं बेखौबो मिजिंथिदों। आं आरो गोबां बुंनो गोनां दं होननानै आं सानाखै। बिथांनि जिउमायाल' अरायबो सोरगोआव जायगा मोनथों आं बेखौ मिजिंथिबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।